नै लोगोफोर ओरैबायदि जिम जिमना ओरैबायदि दावखोबाय हाबखोना हाबदाथाय नायानो नै दहाय साना गालांनाय नाया ओरैबायदि दावखोफैबायना जोम जोमनो गाहायद्राय माबा दैया माबायाखैलै बिफा हाबदों एसे एनै ओमफ्राय एसे नामावगौमोन जि दावखोखाबाय नै जा बुरजा जिम जिम मानसिखौ फैदों सेन नायनोसै लोगोफोर सेन फुख्रिनिसो दे जोंना दैनि नङा मालाय लागोन नङा जों लागोनसो गलांजोब्बायसो थानानै हाबनानै थैनानै थाबाय गाहाय खुरियासो नाफ्रा बे खुरिया बे नाया थैनोबो गोरलै ना मलहा लोगोफोर जा बुरजा गोथां खस्थ' खालामनायनि थाग्रा थाग्रा मासे गोलैबायहां मायाव देखै फैदो खाथियाव नै लोगोफोर ना मलासो दे फुख्रियावसो सादों जोंहा फुख्रि मे ओरै खोन्थाहर फुख्रिया नै मा खय खथे लालाजोबखो सिदा लानायालाय हाट खय खथे केमेरामेना बारा थिग नङालै होमबाबो खहेसो गोरोंखाना गोरोंथार दाय साथोंसै सानानै दोनथ'दो बेसेबां जागोन बाय सेरथाम जागोन ना जाया माथो जायो नों हिसाब रोङा जाम्बि एफा गिदिर सान्द्रिखौ नुवाखै नोङो सेरथाम जागोन बियो बिब'आबो जाम्बि होबावबाय आङो सेमब्र' लोगोफोर नै मैखुन गोलाव एवबाय आंहा दाथ' बिराद सिजोनथार मैखुन गोलावनि नै नाखौ एसे एवस्रोनानै होबाय आं लोगोफोर ना मलहाजों मैथाजों फिसाजोआबो एवनायबासो जायो नालाय ओंखायनो एवबाय नङाबाथ' आं गुफुर नुलायनायखौसो जब्ब' होनायखौसो गोथाव मोनो माथो होननो एवनांलायबाय खांसोर सोर मोनजायो एवबा आंहा जब्ब' होबासो गोथाव मोनजायो दै एसे हरबावनानै रुनोसै लोगोफोर अखा हादों ओमफ्राय अखा हानाय आं गोसोम मोनाबादि नुलायथारबाय सानखौनो फाइनालि लोगोफोर आरो मैथाजों ना मलहाजोंआ मोनबाय संख्रै बानलु नांजोबबाय दे लोगोफोर दसे दोननानै खांसै ओमफ्राय फारसेथिंहाय नै मैखुन भाजायाबो रेडि जाबाय दै होनानै रानखांबाय दै होदों आङो एसे फ्राय खालामबावनानै खांसै बेखौबो हेल' लोगोफोर मादैया जाखावथारनोसैलाय गोथाव गोथावनो बानलु थाइब्रै लाबाय नै गोसोम गोफानो बायनाय अखा हादोंहाय लोगोफोर ओमफ्राय बानलुखौनो खाहैनो मोनाखै न'नि बानलु बाजारनिसो ओमफ्राय मैखुन नै बोरैबा मोनसे थासनदों बे ओमफ्राय मैथा ना मलहा आं मैथाखौ एसे माबाबासो गोथाव मोनो नांख्लिब नांख्लिबबासो बांद्राय बिदै जानो बायो आं सोरबा सोरबाथ' ना मुलाखौ मोनजाफेराखै दां खिखौ मोजां गारबा गोथाव मोनजाथारो जि मोजां गारबा खिन्थु गोखाथार ना मुलाया
बेखौबो खाग्रों खाग्रासो मोनजानांगौ होमबासो गोदै गोथाव मोनजायो बासिया नालाय बारा खासिया स्कुल टाइमावसो जि अखा हाना होबाय गोसो गाज्रिसो न'नि बानलु नङाबा इन्टारेस्ट मोनाहा बानलु आलुआ बारा गोरोबखाबाय खोथिया फुनाय टाइम मोनलायलायबाय आं हाथायाव जेखाइसो लायनो नागिरदोंमोन आं दिनै जेखाइ ओंखारगौमोन बिस्थिबार बाजार क'क्राझारा अखा हाबा मारै थांगोन lwgwpwr जाखांबाय एसेनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय